हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव गासैखौबो बराय हरनाय थाबाय। आं दा फुंनि गासैबो खामानिखौ मावखांजोबबाय, ओंखाम जाखांबाय। दा आङो नै मुसुगुर दसे फुनोसै जिरायथावथावनो। आं आखाइजोंनो फुनानै लायो मुसुगुरखौ। आं पार्लाराव बारा फुनाय जाया। बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम जालायलाङो आंनिया पार्लाराव मुसुगुर फुनाया। नै माबायदि जादों नायनायलाय, आं न'आवनो फुयो आखाइजोंनो। नोंथांमोना नुगोन माबायदि जादों, मोजां जागोन ना जायाखै। मोजां जाबाबो जायाबाबो आं न'आवनो फुयो दे मुसुगुरखौ। फुंनि दुगैखांबाय आङो, दाहाय खनसे दुगैबावगोन। माने बुहुद खामानि दङ, एकदम खामानिफ्रानो सानसे मावबाबो जोबा। फुंनि खामानिखौ मावखांनानै लेथ्रा जालायबाय नालाय दुगैखांबाय आं दाहाय दुगैबावगोन खनसे। गोबां खामानि दंबावो, दसे जिरायना लानोसै। कन्टिनिउबो मावबाय थानो हाया, बिराद देहाफोरखौबो साननो गोनां जायोना, बिनि थाखायनो आं दसे जिरायनोसै। बेबियाबो उन्दुनानै दङ, उन्दुनाय समावनो आं दसे जिरायनानै बेफोरखौ टाइम पास खालामना लायो दसे। एसे देलायनांगौबो ना, मावनायजोंल' जाया, बिनि थाखायनो मावनांगौबो देलायनांगौबो। दा आङो दसे बिदिनो खन्थाइबो नायो, खन्थाइ लिरो। गोसोफोराव मायबाफोर साननाय, माबाफोर दुखु दाहा थायोना माब्लाबा समाव मानसिफोरनाथ' जोबनो गैयाना लोगोफोर। बेखौ लोगोआवनो लाफाबाय थायो, मालाबा खर' सायावबो थायो, एकदम बिसनाफ्रावबो मालाबा उन्दुफ्लांलायलाङो। जेब्लानो गोसो जायो अब्लानो नायो, लिरलाबायो आङो। गोसोफोरखौ मोजां मोनो आरोना, बेखायनो आं बेखौ लोगोआव लाफाबाय थाखायो। टेबोलफोरावबो मोखाङावनो थाखायो। बे डायरि बुकजों कलमजों मोखाङावनो थाबाय थाखायो आंनिया। नोंथांमोना लिरगोन ना लिरा आंनो खिन्थाहरदे लोगोफोर। नोंसोर मा मा लिरो? नोंथांमोनासो आंनिफ्राय साबसिन लिरनो रोंगौ खोमा, साबसिन साननो रोंगौ खोमा, मावनो रोंगौ खोमा न'? आंथ' बारा रोङानो। आं जि रोंगौ, जि मिन्थिगौ आं बेखौनो मावलाबायो, खालामलाबायो, सोलोंलाबायो आरो बेनोसै आंनिया। दिनावथ' गोबां साननायबो जोबा, लुगैनायबो जोबा, हास्थायनायबो जोबा ना, बेफोरथ' सबनावबो जाफुंजोबा। बिनिखायनो गोसोफोरखौ गाज्रि मोनबाय थायोना मालाबा समाव मायबा साननायफोरा जाफुङाबा, बेखायनो बेफोराव लिरना दोनबा गोसोखौ मोजां मोनो। दा आं दोनथ'नोसैलाय, आं दा फिथाइसो जानो थांनोसै। नोंथांमोना नायबाय था, नुनो मोनगोन। बे जोंनिया नासपति दङ, बेवहाय नासपति फिथाइ न'नि फिथाइ नालाय बिराद गोदैथार। आं बेखौ खानोसै, गोजौआवसो दंथारो। जि गोदै रोसि बह्रानो, जाबा जाबाय थाथावथावनो। नै बेलाय गिदिर, नै बेबायदि बेसेबांल' देरखायो बियो, बेनिफ्राय गिदिरसिन जाला, न'नि नालाय हासार गैयाना बारा, बिनि थाखायनो बिराद गोदै न'निखाय। आं बाजाराव बायनायफोरखौथ' आं सानसेबो थावा होननानै जाफेरामोन, ओमफ्राय उनाव आरो बे न'निखौ जानाय नायनानै गोदै गोथाव मोननायखाय आं दा बेखौनो जाबाय थायो आरो न'निखौनो। हाथाइनिखौ जाफेरनायानो जाला, थावनायबो मोनला न'निखौ जादाव जादावनो। बियो बिफाङा दालायानो थाङो, आरो खलम होबाबो थाङो, खलम होबा आरो साबसिन जायो। ओमफ्राय थेवबाबो अखा हाबाय थानाय समाव, दैज्लां बोथोरफोराव दालायफोरा मोजां जायगाफोराव दाबसे जायगायावनो थायो थुनानै दोनबा थांलाङो, गायस्लायबाय थाबा थैनो नागिरो। आं सानसेखालि गायदोंमोन, ओमफ्राय थांदोंमोनबो, ओमफ्राय गायस्लायनानै होनानै थैलांगारदो। खलम होनाय जायाखै जोंहा, खलम होगोन र', जानायनि र'। बिराद गोथावखा, आं बिराद गोथाव मोनो दाना न'निखौ। गोदै रोसि बह्रानो। बांद्राय जाया आङो, सैनैल' जानानै दोनगोन। जानायनि बारा हुदा गैयामोन आंहा, दासो एसे फुं जानो लुगैनानै जादलाबायग्रा जाबाय एसे एसेनो। बयबो माने मोदोम फिसा होनबाय थायोना, बिनि थाखायनो आंबो एसे फुंथोंसै, मा बयबो बिदि बुङो होननानै एसे जादलाबायग्रा जाबाय आं एसे एसे दाना। फुं जानो लुगैबाय एसे, मोदोमखौ फिसाद्रायबा असाइस नुयोना, एसे मोदोम थाबासो मोजां नुयो नङा होमबा? बिनिखायनो आंबो एसे एसे जानो सोलोंदो। नोंथांमोना लुगैनाङा दे, आं जागोननि र', देनां हरगोन नोंसिनोबो। दोनथ'नि आं बेखौ दानिया। बेमा जाजोब्बाय न'फोराबो नै, एकदम दसे दसेनो बेमा जायो। एकदम सानसेयावनो बुस्रिबाबो एकदम बेमाफोरानो दारमासिनि। आं बिराद रागा जोंखायो, बुथारनोबो हाया, एकदम बुथारनो नागिरबाथाय बिराद खारो बियो। दा आङो बेखौ दसे मावसै, मोनसे खामानिखौनो गोबावबो मावबाय थानो हायाना, गोबां खामानि दं नालाय, बेनिखायनो बेखौ एसे मावनानै दोननो गोनां जायो। बेनिखायनो आं जों बे रुमाव थायो नालाय, आं बे जोंनि थानाय रुमखौल' फोसाबग्रोदो, दसे फोसाबनोसैलाय। बिराद गरमथारबो ना बोथोरा दिनै, बिनिखायनो एकदम मावनोबो हाया जायो। दसे मावनानै दसे दोनगोन दे आङो। खायसेनि न'खरफोराव बिराद खामानि थायो, आरो खायसेनि न'खरफोराव खामानियानो जेबोआनो थाया। खायसेनि न'खरफोराव ओरैबायदि मावग' हाया, खामानि हेबलायलायनाय, एकदम खामानिखौथ' बयबो मावनो बाखायोना, एकदमबारे बयबो आराम मोनजाबा हामगौ सानोना। दा आंहा मावाबानो गवा, समनि थिननायाव, बोथोरनि थिननायाव, संसारनि थिननायाव मावनो गोनां। मालायफोरखौ जनानै थानाय नुबा बिराद मावनो बालायलायोना, एकदमबारे खायसेफोरखौ मावनाय नुबा आरो मावनो गोसो जायो, बेबायदिनो आरोना। मावबालाय जेबो नङा, मावदावाबालाय बिराद बायोना, मावदावबा जेबो मोना।
खिन्थु मावैनि सिगां जुदि मावनो गियोबा मावनो बायोबा गिनानैनो थालांनाय जायो। आयु मावनो हानाय नङा दां, आं खालामनो हानाय नङा दां, बिराद गरम, बिराद सान्दुं गोसा बेफोरबायदि सानबा माने जनायावनो उथिनो बालायलाङोना। जेब्ला मावदावगोन होनबा खामानिफ्रा माब्ला जोबगोन माब्ला मावखांगोन जेबो फात्ताखौनो मोननाय नङा। बेफोरबायदिनो आरो मावैनि सिगां जों गिनानै थायोबा जेबखौबो हाया जालाङो। बिनि थाखायनो गिनो नाङा आरोना, मावबाय थानांगो। मावनाय टाइमाव खामानि गैयि समाव जिरायनानै दसे समखौथ' बयबो रेस्ट लानो लुगैखायोना, बयबो मावनो बाखायो दसे समखौ। बिनि थाखायनो दसे सम रेस्ट लानानै मावबाय थानायानो मोजां। मावदावाबानो हाया जालाङो, रोङा जालाङो। बेफोरबायदिनो फुंफोरावबो बेबायदिनो सिखारनो बादावबानो सिखारनो हाया जालाङो। जेब्ला मोनसे टाइम थि खालामनानै सिखारदावगोन अब्ला सानफ्रामबो जेबो मोननाय नङा। बे सिखारजेननाय टाइमावनो बिराद सिखारनो बायोना, बिराद सिखारनो बायो उग्रुं उथुं बिराद बाखायोना। जेब्ला सिखारनानै मोखां सुखांगोन खामानि मावगोन अब्ला जेबो मोनला, दुरबलबो मोनला, गोसोखौ स्रां मोनो। खामानिफोरखौ मावखांबा आरो साफा आराम मोनो। जुदि बानानै थाबा उनाव आरो खामानिफ्राबो जोबलाबा मावनोबो बानोसै, सान्दुं गोसाबा बिराद दुरबल मोनो, मावनोबो बायो आरोना। मावनाय दांनाय गैयाब्लाथ' संसारानो जानाय नंखायामोन ना। मावनाय दांनायनि गेजेरजोंसो मोनसे संसार, गाबनाय मिनिनाय दुखु दाहा बेफोरबायदि सहायनानैसो मोनसे संसार जायोना। बिनि थाखायनो रावबो जेबो साननाङा दे, बयनिबो जिउआव थायोना दुखु, गाबनाय मिनिनाय। खामानि खम बारायाथ' बयनावबो थायो। मालाबा समाव खामानि खम बारा जानाया गावबा गावनि खालामनानै लानायसो। बुहुद गरम मोनथारबाय सना, दे खानायखौ खाथ'बना ला मोजाङै। अमा आदारैनो जालायबायना नोंनिया, अमा आदारखौ मोजाङै हो। अमाया देरथारबाय दे नोंनिया, बाबरे बाब। बे अमायाना बिराद बिबिनि खानाय सिननो थाखायसो लादोंमोन बे अमाखौ। अमायाबो बुन्दिसो, मा जागोन आरो दा कर'ना भाइरासनि थाखायनो खानायखौबो सिननो हाला, गिदिर खालामनो सानदोंमोन। बेनि थाखायनो दा अमाखौ फाननोसैसो जोंहा। अमाखौ फाननानै फैसाखौ दोननानै उनाव बे फैसाजोंनो बायनानै बानायनोसै सानबाय। दा लाला, खस्थ'बो जायो बिराद, आदार होनो मानो टाइम गैया जायो, टाइमाव आदार होनो हाया बेफोरबायदि जायो। खामानियानो जोबाना मालाबा अमा आदार होनो टाइमावसो बिबि सिखारनाय बा सोरनो होनो सोरनो दोनो बेफोरबायदि जायो। बेनिखायनो जा पेटलि जा थिगसे जानानै ला। आखाइ सुदो दानिया साफा सुखा, एकदम भाइरास थायो अमाफोरनियावबो, एकदम लेथ्रा। आखाइफोरानो साबोनजों सुवाबा एकदम माबा अमा मोनामबाय थायो। लेथ्रानो हेन्डवासजों सुबासो साफा जायो। हेन्डवासा इसिङावसो दायो सुहैगोन आङो। बाल्थिंफोरखौ मोजाङै स्र' सुनानै दोनबा माने मोनामा। ओंखाम खालाय दोनग्राबाबो बाल्थिंफोरा मोनामा आरो मोजाङै सुनानै दोनबा। अमा आदार होनायखौ आं आखाइजोंनो लगायनानै होयो, बिनि थाखायनो मोनामबाय थायो। खायसेफोरा मुगैनानै गनफोरजोंसो एरला एरलि खालामनानै होयोना, बिराद बोरैबा मोनो आं बिसोरबो। आखाइजों लगायनाया मोजां जायोना, बेनिखायनो गोथाव जायो, बेखायनो आं आखाइजोंनो लगायना होयो। मुगैनो नाङाना। दा आङो ना ब्रेड बानायनो नागिरदों, दाउदैजों ब्रेडजों एवनानै साहाजों जानो नागिरदों। दा 2टा जाबाय। बेबायदि 1टा 2टा टाइमफोराव जोंहा खनसे साहा लोङो। दा सोरबा नोंथांमोना बे ब्रेडजों दाउदैजों बानायनानै जाफेराखैबा बानायनानै जानो हागोन, बिराद गोथाव मोनजायो। नायबानो जाबाय माबोरै बानायो, जेबो थान नङा, इजिथार, गोथाव जायो दे बानायनानै जा। ब्रेडखौ बांद्राय गोबा हानो नाङा आरो दाउदैजों गलायबा माने बायफ्लेनो नागिरोना, बिनि थाखायनो एसे रोजा हादों आङो नै बेबायदि। आं बेखौ दा हास'बावगोन, माने हास'बा मोजां जायो दाउदैयाव गलायनो। लांगाबबा माने दाउदै गलायनो थान जायोना एसे, बेनिखायनो एसे रोजा हानानै गेजेराव हास'बावगोन आरो आं दा। आरो आं मिथिखानायफोरनो खिथायाखै दे, आं मिथिखायैफोरनोसो खिथादों। खायसेफोरा जाफेराना, आंबोथ' सिगां जायामोन, दासो जादों बेखौ। बिनि थाखायनो खायसे मिथियाना, बिनि थाखायनो खिथानाय जादों। नै आरो जोंनिया बाबुआना एकदम साहा लोंनो होनबाथाय हास्लाबथारखाला, नांथारगौ जायो। बिनि थाखायनो बेनो सिगां गलायना होग्रोनो नागिरदों। बे थेमाया हरलिक्सनि थेमासो, बेयो बाबुनि नङा। बेयाव बाबुनि पाउदार गाइखेरखौ सोना दोननाय जादों, बेखायनो नोंथांमोना सानगोन ना मा गथ'नि गाइखेरानो बेबायदिसो, बेफोरबायदि सानगोन ना, नाथाय बे अमेन हरलिक्ससोमोन। बेयावनो सोनानै दोनदों हामा जानो गिनानै, थेमा नङामोन ना बिबिनि गाइखेरा, बेनि थाखायनो होगोन। बे बाबुनो एवनायखौ होआ, एवनायखौ जानो नागिरा, माने एवनाया एसे राफोद जायोना, हाथायबो रज'जोबाखै, बिनि थाखायनो बेयो फुदुङालासेनो ओरैनो जायो गुरै नालाय, बिनि थाखायनो। दाउदै दैसेजोंनो बानायगोन आं बेखौ, जों साब्रै जागोन नालाय, साब्रैनि सिथाब्रै, बेखौ आं दाउदै दैसेजोंनो एवगोन।
दावदै दैसेखौनो एवनो हायो खिन्थु जानला मोनला दासोमलाबायबा गलायलाबायबा दावदै दैसेया ब्रेड सिथासेनिल' जानो नागिरो एकदम मोजाङै एसे एसे नांहां नांहां मोजाङै माबानांगो मा होनो फोनांनांगौ आरोना बेखौ गलायना लानांगौ फार्स्टआव गलायना लानानैसो सोमब्रनांगौ एकदम मोजाङै सोमब्रथारनांगौ दै जायफोरा मिन्थिया बेफोरो मिथिनानै ला नङाबा मोनसे सिथासे दा ब्रेडखौनो दावदैयाव जानला मोनला गलायलाबायबा सिथासे ब्रेडआवनो जोबजोबखायो दावदै दैसेया बेनिखायनो बेफोरबायदि नांहां नांहां सोमनांगौ आरोना बिराद गोथाव जायो आं ओरैनो जानो सुखुवा बेफोरबायदि ओरैनो एवबाबो मोजां जायो थाव होआलासिनो एवबाबो दावदै होआलासिनो थाव होआलासिनो एवबाबो आरो दावदै होआलासिनो थावजोंबो एवबाबो मोजां जायो थेवब्लाबो जायखिजाया फुदुंनानै जाबानो गोथाव जायो ब्रेडआ ओरैनो गोथाङै जास्लायस्लाय बे बिबियासो जोंनिया माने गोथाङै एसे फ्राम फ्राम जायोना बेनि थाखायनो जानो हाया बेखायनो गोथां ओरैनो जायो आरो गुरैयैनो नाय बिराद मोजां जायोना नुनायावबो आङो बे दाखुरा थावायावनो एवदों माने बे गोबावथारसै जेसेनो गोजाम जायो एसेनो मोजां जायो एवनायफोरा सिथाबा गोदानफोरा बोरैबासो जायो जामबासो मोजां जायो बेखायनो आं बे गोजामावनो एवबाय थायो नोंथांमोना एकदम मा लेथ्रा नंगोना बिनि थाखायनो आं खिन्थानानै लादो आरोना दावदै थानायखाय बेलथायना होबाय थानांगौ माने जेरैबो दावदै दं नालाय दावदैयाथ' माबासो जोंनिया लकेल नङा फारामसो बिनि थाखायनो मोजाङै एवनाय जायो फारामखौ मोजाङै एवना जानांगौनो बेनिखायनो आङो दावदै थानायफोरा मोनथोंसै साननानै फारफ्रोमजोंबो बेलथाय होदों मोजाङैनो दावदै गैयाबा बेफोरबायदि बांद्राय बेलथायनाङा ओरैनो खावसे खावनै बेलथायबानो जायो दावदैया दा मोननो नांगौना बिनि थाखायनो आं बेफोरबायदि फारसेनिफ्रायनो बेलथाय होजोबना लादों दावदैफोरा मोनफाथों बायदि दा जाबाय आंनिया मोनबाय नै जों जासिगोन साहाजोंनो बै फिसासाया बिबिनि बेहा बारा जानो हायाना बेनिखायनो फिसा फिसा खालामना होयो नै साहाया जाबाय लोंनोसै दा आङो लोंखांना बेलेग खामानि मावनोसैलाय साहा लोंखांबाय दा नै खामानिया जालायबाय आंनिया खामानियानो जोबनो गैखायाना नै हाग्रा फुनोसै एकदम अखाजोंनो उसुं जिं जिं हाग्रायानो दुफुबजोब्बाय एकदम मावाबाबो जाया बे उसुं जिं जिंनिखौल' आं फुनानै दोनगोन बांद्राय मावथाबबाय थाया आंबो मोनसेखौनो सानफा एफा मावनानै फोजोबगोन एकदम देहायानो गैखाया आंनिया फिसा साखाना मावदे जादो मोजाङै मावबासो ओंखाम मोनजायो नङाबा ओंखामखौनो मोनजानाय नङा नोङो जेरैबो हाग्रा दुफुबजोब्बाय एकदम अखायानो बाराद्रायथारना मावनोबो हाया एकदम दासो एसे सान्दुं दुंनायखाय एसे मावनोसै एसे मावनानैनो फोजोबाबानो उफाय गैला सम सम जिबौफोराबो फैलायलाङो एकदम लेवारफोरबो फैयो बेफोरबायदि हाग्रा थानायनि थाखायनो एकदम फुनोबो हाया मानोबो हायानो बिनि थाखायनो एकदम दिनै रागा जोंनानै फुथारबाय आं फुथारनोसै सान्दुं गोसाबाबो होननानै बेबायदिनो खामानिया जेब्लायबो जोबनो गैखाया ओरैबायदि साननानै आङो फुथारनायसै ओरैनो जिंखिनिया एसे साफा जाबानो जागोन जाहाथे लेवारफोरा न'फोराव हाबनो हायै बायदि जिबौ जिबारफोरा थाफैनो हायै बायदि न' जिङाव होननानै आङो बिनि गोसो जानानै फुथारनायसै एसेबाबो साफा नुबायना ना नुवाखै लोगोफोर खिन्थाहरदे कमेन्ट बक्सआव बेखिनिखौनो मावाबा बेसेबां मा हाग्रा गुदु असाइसनि मानसि फैयो दोमसि फैयो मा जागौमोन आरो दा दसे समबाबो फुनानै होनायखाय एसे मोजां नुबायना लांदांनो बोरैबा नुथारो एकदम फुखांबासो गोसोखौ साफा मोनो खेंखेंनो मावाबाबो एकदम बोरैबा ओरै फारसेथिंबो नै हाग्रायानो जेरैथिंबोखा उफाय गैया फुवाबानो जाया गारि दोनग्राफोरानो हाग्रा रज'जोब्बाय एकदम मिन्थिथारा एकदम गारिफोरखौबो सुखाया लेथ्रानो मालाबा सुना होनोसै आं गारिखौबो सालायनोल' मिन्थिगौ हौवायानो सुनोबो मिन्थिया मावनोबो मिन्थिया बिरादखा एकदम हिन्जावफोरा ओंख्रेब नुबाबो मावहोबाय थाखायो एकदम आंहाबो एसे मावनो लुगैखायो नालाय बाराद्रायबो नङा बेखायनो आं मावनायसै आरोना नै थालांबाय खोमा जारौ मोजाङै फुदे नै उनथिंहाय मारै थालांना जोबदों मोजाङै फु नङाबा रायजागोनबो मालिकजों मोजाङै फुवाबा ओंखाम मोनजानाय नङा दै मोनलोंनाय नङा खनले साहा लोङोना नोङो मावाबा गयो सोरबा जानानैल' उदां मावनोबो नांगौ जानोबो नांगौ बेरायनोबो नांगौ थाबायनो नांगौ एसे देलायनोबो नांगौ ना सबबो थाजोबनांगौ मानसिनाव जेरै गाबनाय मिनिनाय सुखु दुखु गासिबो थायो बेफोरबायदिनो जानाय लोंनाय मावनाय दांनाय देलायनाय सबबो थाजोबनांगौ ना मानसिनाव गाननाय जोमनायफ्राबो मालाबा गोदान गाननो लुगैयो मालाबा गोजाम गाननो लुगैयो गोदान गानबा गोसोफोरखौ मोजां मोनो गोजाम गानबा गोसोफोरखौ बोरैबा मोनो बिनि थाखायनो आङो गेजेर गोदान गानो गेजेर गोजाम गानो आरो जोंनिथिंथ' दख'ना गानामोना अग्रं दख'नासो गानोमोन बांसिन थेवबो बोरैबा नुयोना अग्रं दख'ना गानबा बेनिखायनो आङो लांगा दख'ना गाननानै मावनायसै आरो दिनै ना
जोबथानसै माथो जोबथानसैनि आयो फुखांगोबाय माथो मालाय गार'आलाय ओइ जिंथिं मानो गारहरदों नोङो बे जिंथिं माने एसे माबा दङना मैगं दङ खिफि बेन्दों बिनि थाखायनो गारहरदों आङो माने हाग्राफोराबो हासार जायोना सेवलांबा बिनि थाखायनो बे खनाथिं गारहरनाय जादों नालेंखर फिथाइबो फांसे रज'नानै दङ सिरिनानै थाखुमानाया आरो बै जोग्लावरि दङ बेजों मोनसे मोननै मैगं दङना बिनि थाखायनो दाखोरफोरखौ गारहरदों हासार जानानै मैगंफोरा मोजां जाथोंसै साननानै आङो रायलाय आंनि खामानिया जोबनानै थांबाय लोगोफोर नोंसोरजों मोजां मोनो आं रायलायनो माबायदि मोनखो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो।